हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिनखौसो बयखौबो बरायहरबाय नोंथांमोन। दा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय एसेब्लाबो नङा होमबा। दा नै नोंथांमोना जे खोनासंबाय सिगां जे खोनासंनानै जे नोंथांमोना माबायदि मोनदों। दा नोंथांमोन जे खोनासंनानै जे नोंथांमोना सोरनि गारां जेनेबा सोरनि भइस सोर सिंगारनि भइस बायदि मोनदों जेनेबा बे गानखौहाय जे नोंथांमोन। दा थारैनो बे गोबां दा ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दं आरोखि। दा बे सासे आइजोनि नामा दा आं नोंसिनो खोन्थानो थांगासिनो दं आरोखि नोंथांमोन फुल डिटेल्सखौहाय। माने बेवहाय सोरबा कनफिउस जादों आरोखि माब्रैहाय जे बेफोरबायदि एथ' मोजां गारां सुरजों जे बे सासे मादैया बेबायदि जे रोजाबनो हाखो। जे बे गानाथ' आब' सुलेखानिसो नोंथांमोन। जे आब' सुलेखानि गानजों जे बेफोरबायदि जे बिराद मोजां मेथाइ जे मिलौदो देंखो जे दुखुनि देंखो जे गाबथामलायनाय जे बिथाङा जे रोजाबलांबाय नोंथांमोन। जे बेवहाय जे आं फोरमायनो थांगासिनो दं आरोखि जे सैथोआ मा बेवहाय जे सैथोआ मा थारैनो बे बिथाङा बे गानखौ खनमारदोंना खनमाराखै। दा गोबां मानसिफ्रानो दा बेखौ 10 बार 20 बार नायबाय सोरबा दा प्ले खालामनानै रिप्ले खालामनानै नायबाय थादों आरोखि। दा फुल संखौ जे नोंथांमोना नुनो थांगासिनो दं आरोखि। नोंथांमोन बे मादैनि नामानो जाहैबाय जे कल्पना दैमारि। दा बेखौ जा सासे जे रश्मि नार्जारि फेसबुक पेजआव हगारदों आरोखि। जे बिथांनावहाय सोंदोंमोन जे बिथांनिनो गान आरोखि बियो दा बिथाङानो खनगुइदोंनो नोंगौ थारैनो बे सैथो आरोखि नोंथांमोन जे बिथाङानो बे गानखौ खनमारदों आरोखि। बिथाङानो खनदों नाथाय जे कनफिउस जादों जे ट्रेक खालामनानै खननाय नङा होमबा जे मिउजिकजों खननाय। दा नोंथांमोन नोंगौ बियो सैथो गाना सुलेखानिनो मिउजिक दामनाय सुलेखानिनो गान आरोखि सुलेखानिनि मिउजिकखौ दामदों आरोखि नोंथांमोन। दा सैथो बाथ्राया नैबेसो नोंथांमोन जे बे भिडिअ'आवहाय दा नुजाथिनाय बे गाराङा सैथो बाथ्राया नैबे। दा नोंथांमोन बे जे मादैनि जे कल्पना दैमारिनि जे गाराङा जे सुरा जेथ' जे मिलौदो जे आब' सुलेखानि बायदि जे सेम दा एखे खोनायो आरोखि दा बिथांनि गारांखौहाय नोंथांमोन आब' सुलेखानिजों एखे सेम खोनायो आरोखि नोंथांमोन। जे बेवहाय जे मिउजिकजों हमनो हायाखै आरोखि नोंथांमोन जे हमनोनो हायाखै आरोखि। जे दा बेखौहाय दा गोबां मानसिफ्रानो सोंथि सोंदों आरोखि। दा उइदाउट मिउजिक नङा होमबा नोंथांमोन दा उइदाउट मिउजिक जेनेबा खननानै देखायनांगोन आरोखि जेनेबा सोमोनांहोबाय नङा होमबा रायजो राजाफोरखौहाय नोंथांमोनखौहाय गासिखौबो जे नंगौना नङा नङा होमबा बेफोरबायदि दे एथ' मिलौदो गारांजों खननो रोंनाय नङा होमबा। बिथांमोन सासे गिदिर सिंगार जानो हागोन नङा होमबा नोंथांमोन जे जोंनिनो बर' हारिनि सासे जे मादैया जे कल्पना दैमारिया नोंथांमोन। दा गोबां मानसियानो गोबां दा एक्साइटेड जादों आरोखि दा नोंथांमोन सोमोनांदों आरोखि दा बेफोरबायदि जे गान खननाय जे गोबां मानसियानो हमदांनो हायाखै जे बुजिनो मोनाखै जे गाना जे मिउजिकआ दामदों खननाया माब्रै जे बेफोरबायदि जे गाराङा सेम जे सुलेखानि आब' सुलेखानि गारांजों बोरै बिदि सेम जाखो सेम। दा नोंथांमोन नोंगौ सुलेखानि गानखौनो दामदोंमोन बे गाराङा सेम आरोखि बेना सुलेखानि गारांजों एखे खोनायो आरोखि नोंथांमोन बेनिखायनो जों हमनो हायाखै। दा नोंथांमोन उइदाउट मिउजिक गान खननाय जे बिथांनि मादै कल्पना दैमारिनि जे उइदाउट मिउजिक गैयै जे गान खननाय जे नुनो थांगासिनो दं आरोखि फैगोन जे नोंथांमोननो जे आं देखायगोन आरोखि जे खननो थांगासिनो दं आरोखि जे उइदाउट मिउजिक। दा रायजो राजाफ्रा गोबां सोंथि सिखांदों नङा होमबा दा कनफिउस जादों नंगौना नङा बिनि सैथो बिनि थार गारां बिनि नंगौना नङा बे मेथाइआ एथ' मोजां जे मेथाइ रोजाबलांबाय नोंथांमोन जे गाबफ्रामलायनाय जे बिराद मोजां मिलौदो जे आब' सुलेखानि गारांजों जे मेथाइ रोजाबबाय। गाना आब' सुलेखानिनो नोंथांमोन बिनिनो कनसार्ट बिनिनो मिउजिक। दा नोंथांमोन भइसआ बिथांनि मादै कल्पना दैमारिनि भइसआ सेम आरोखि एखे। दा नोंथांमोन जे सेकेन्ड दा जों आब' सुलेखा सेकेन्डबो जों होननो हायो आरोखि दा गारांखौ जों हमनो हायो जे गाराङा एखे टाइप जालाङो आरोखि नोंथांमोन एखे जायो गाराङा गोरोबफ्लेयो एसे गोरोबो। दा नोंथांमोन बेवहाय जे हमनो हायाखै आरोखि जे मिउजिकजों नोंथांमोन दा आब' सुलेखानि गारांजों खननाय बायदि खोनायो आरोखि जा नोंथांमोन गानखौ दा उइदाउट मिउजिक दे भिडिअ फैगासिनो दं नोंथांमोन उइदाउट मिउजिक खननाय दे अरिजिनेल भइसआ माबायदिथार दा उइदाउट मिउजिक गान खननाय फैगासिनो आरोखि जे नोंथांमोना दा बे कल्पना दैमारि बिथांनि जे गान खननाय जे मिलौदो जे बर' देंखो जे मादैया जे खनलांबाय जे दुखुनि मेथाइ जे आब' सुलेखानि गोदै गारांजों दा नोंथांमोन बेनो आरोखि सैथोआ बेनो आरोखि जे गाराङा एखे सेम खोनायो आरोखि दा मिउजिकजों दामदों नोंगौ जे सुलेखानि आब' सुलेखानि गानखौनो दामदों मिउजिकखौनो दामदों बेवहाय। दा नोंथांमोना खोनासंफिन नंगौना नङा सैथो नंगौना नङा खोनासंफिन आरोखि दे कमेन्टआव फरायहरदो आरोखि दे नोंथांमोनहाय।